जाबायलै आबै आगै गोरलैखौ दांनायनो मोनलै आङो। आयु आबौ नाहाय आबौ मोनसिं मानो दांनो नांगौ जाखो? आगैया उन्दैथार मालाय उन्दैगासिनो नै। औ मोनसिं उनाव देरबा नायदो दे। आयु मालाबा देरोलै बियो? बे सासेनि हाथायखौ नायनोनो बाबाय आङो। हाथ मिनिनांला नोङो। हाथाय साल'ल'नो गोसोम गोफा मा जाबावखो नोङो ओमफ्राय? जा दङ बेबो गोसोम जाजोब्बाय। आयु आबौ हाथायालाय मालायथो बेफोरबायदि गोसोम जाजोबथारखो नोंनालाय? जेबो नङालै आबै मिथिबायना आंना हाथायानो गजोबबाय ओमफ्राय गनानै माबानानै बख'नानै गारखोनांदोंलै उखुमाव ओमफ्राय दा नै हाथायानो माला रज'फिनोथाय लाजिलांबायलै आङो बिरादनो। बाब्रे बेथा माथो लाजिनो रोंलायलायनाय जाबायानो। है आफा नोंबो माइ दावबाय थायोब्रा दुगैनोसैलै आंहा। नै नुबाय दा दिनैबो मा नांग्रांखो दुगैनो खारलांबाय हनै। गरम बोथोर जाहांबायथ' ओंखायनो दुगैनो खारलांथारबाय बियो। नङाबा दुगैनो होनाय नामखौनो खोनानाय लोगो लोगो मानसिखौनो न'आव मोनामोनहाय। हा गथ'फ्रालाय बिदिनो जाखायोखाना आब'। दे होमबालाय नोंस्रा थाथ'दो खोमालै। मा नोंथाङा बेवहाय? औ खोनानाय लोगो लोगो थाथारनो हायिनि हाखु दाखु खारबोब्रबथारबायहाय आङो। आयौ जामायसो गेदेर मोजाङानो जाथारदों दे। नै फिसौआबो उन्दुगासिनोसो। हा जामायसो सासेयालाय फैयानो? ए बिसोरनो आं खबरखौनो हरनाय जायाखै। माबाहाय जोंबो हरदोंमोन हरनायालाय ओमफ्राय फनखौनो दिखोथारा माथो जामायजोआलाय। ओमफ्रायो गैया फनखौनो दिखोआ ओंखायनो जों नोंनोसो खनै खबरखौ हरग्रोनाय जाबायहाय। बे बिदिसो खालामबाय थादों आरो र' खिन्थाहरनानै फिट नांहोलायनां बेखौ। जेबो नङाहाय बिनि खोथाखौनो सानबाय थायो नामा नोंसोरो? बेयो बिदिनोखाय आंना बिनानावा। बोरो आबौ बा बिराद मोजां उन्दुलांथारदों माथो। हा नामखौलाय माथो दोननो होननानै सानखो? माबाहाय जामायजो नामखौ आङो माबा गान्दला राजासो दोननो सानबायमोन। गान्दला राजा? दे थिगानो जादों दे होमबालाय। ओमफ्राय जामायजो मारैथो बेफोरबायदि जालायलायखो? दुब्लि बारियावसो एफा खस्थ'नो बिराद खस्थ' मोनबाय बे बिहामजोआ जोंना। माथो उफायबाव आरो गावबोथ' खिन्थानो रोंखाला। हनै बिमायाबो थाल लानो रोङासै। थांनानै दुब्लि बारियावसो उदै सादों होननानैसो हाखु दाखु आंहासो हां थोनो मोननानै गारमायानो रानखांजोब्बायमोन आंहा। मा जागोन मा खालामगोन रावबो गैयैयाव ओरैबो जाया ओरैबो जाया। जाबाय थिगानो जाबायलै माखौथो रायलायबाय थादों नोंसोरलाय? माखौथो रायलायनो फाग्ला गिनाय मोनो आरोहाय जोंहा आइजो माहारि नालाय। ए होमबा सिगांनिफ्राय बेफोरबायदि जोनोम होफेराखैमोन? माथो सिगाङावलाय जुगनो बेफोरबायदिनो जोनोम होनानै खांदों फेदेरदों फोलावबोदोंमोनलाय हा नङा होमबा रायजोफोर? आयु फाग्ला नोंना जाथारलायबाय। गोदोना गोदोनि बाल गोदोनि जुगजों दानि जुगजों जाबाय बायो नामा? गोदोनि जुगनिजों दानि जुगजों जायो? गोदोनि जुगनि हिनजावफोरजों दानि हिनजावफोरजों हायाहाय मिलायनो हाथारा। औ आब'आ थिगखौनो होनथारदों। आरो आंबो हस्पिटालाव खामानि मावनानै मोनखाजोबथारनाय ना। गोदोनि जुगजों दानि जुगनिजों सहायनो हायाहाय दानि जुगनि आइजोफ्रा। औ ओमफ्राय बिउटि बिमा फुजाखौलाय माब्लाथो होनो सानखो? आयु आब' मानि फुजा? नै जाम्बिलाय फाग्लि मानो बावखो दे? हा गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय फुजाखौलाय मानि फुजा होननानै मा सानलाबायखो नोंलाय? आब' हमनोनो हायासैहाय आङो मानि फुजा होनांगौ जाखो? मानि फुजा जानांगौ जाखो? उद्रायनांगोन ना नोंस्राजोआ हाबा जाहैखाबाय नालाय। हाबा जाहैनानै माबा फिसायनि न'आवसो गथ'खौ जोनोम होनांगौ नालाय। दा फैफिननानै बिमा बिफानि न'आवसो गथ' जोनोम होफैनाय जाबाय नालाय। दा नोंस्रा उद्रायनांगोन बाल गोदोनि नेमखान्थि हिसाबै। बाब्रे मा नेमखान्थिलै बेलाय मा उद्रायनांलायनाय? औ बिस्रा न'खर फोसाबनांगोन ना। न'खर फोसाबनानै उद्रायनांगोन आरो। आं हले मोसौ दोस्लायनोसैलै मासि गोदाव सोराव नियम बेलाय। गोदाव सोराव नियम नङाहाय आवसाव। बेफोरबायदिखौ फुजाखौ होथारनांगौ। जारलासो जागोन। जामायजो फुजाखौलाय होयोबालाय माब्लाथो होगोन?
एसे बारायफोरखौ मोजां नायनानै होनोसै नामा सानजा बिमा आब'? बेखौ नोङो दौरि बोरायजों रायलायहैबानो जाबायना। अबेसो जोंना दौरि बोरायखौ बायै मोननोनो थाङा उखुन्दै देवानिखौ मोननै खामानि मावनानै लाबाय। हनै दाथ' हनै हाबानि बोथोर बहा टाइम मोननो बियो, बहा समय मोननो। दे जामायजोमोन नोंसोरो रायलायथ'लाय, आं थांनानै बिसोरनो फन हरनानै फैनो। बै खनाथिंसो नाङोहाय फनाबो, माबा गामिथिं नांथ्रा। आं बैयाव थांनानै फन हरनानै फैनो दे, बिसोरनो खिन्थाहरनो खबर हरनो। दे जागोन दे जामायजो। आयु थालिरा मासि थाइसोदोंहाय आंना। आयै बे थालिर फिथाइ थायनाय बायदि आंनि सिमाङाबो जाफुंजोबबा हामथारसिगौहाय मा। बे नांथारलिया गथ'खौनो जोनोम होनो हाथाराबा हामथारगौ, आरो गथ' जोनोम होयोब्लाबो माबा मोनसे जाथारबा हामथारगौहाय, नङाब्ला आंनि धोन सम्पतिया थांजोबथारगोनहाय। फिसाजो जायोब्लाथ' देरहाबाय दे, फिसाला जाबाथ' सेसखाहाय। औ हेलौ माबे मा खोथाहाय? आइ बालास्रि खिन्थानो हाया जाहैबाय, मा आइनि खाथियाव फैनांलायनाय आङो हो? मा फिसा बाबासो फन हरदों? मानोथो फन हरदों मोजाङै सोंहरनो हाया नोङो? माबाहाय मिथिबायना, नोंस्रा आइनि खाथियाव दंखायो दा नोङो? नोंस्रा आइनि खाथियाव थायोबासो आंनोसो सानैनिफ्राय खनसेनो खिन्थागौमोन आङो खोथाखौ। है दङहाय मा थाब होननो बालायलांबाय आं नोंखौ। स्पिकाराव होलाय। दे होबाय दे आङो होनहरदो बाल, आंहा गुबुन खामानि दंबावहाय। नों आंखौ टाइम पास खालामहराखैथ' बालास्रि? आयु आंखौसो टाइम पास खालामदों होनहरबावदों आरो, इसिबां मोजां निउस खिन्थाहरनो नागिरनायखौनो। ओइ खोनासं, आरो मादैया दंहा? मादै औ माबे? बाजैयाना जोंना गथ' जोनोम होबायनो मोनथिबायना, ओमफ्राय गथ'आ हौवासानो। आं दोननोसै दे। गथ'खौ मारै फेदेरै फेदेरथारदों बियो, आरो लास्टाव माबा मोनसे खालामनानै DNA टेस्ट खालामनानैबाबो आंनि फिसौ नङा होननानै एक्सेप्ट खालामहालासिनो दोनगोन आङो। सिनायाखै बियो आंखौ, नैबे दैस्लुंखौ सिनायथाराखैना बियो। आं माब्लाबाबो बिनि फिसाखौ आंनि फिसौ महरै गनायनानै लानो हाथारनाय नङा। बेथ' थिगानो नङा आयै, ओमफ्राय आयंखौलाय मा खालामनो? आयंआथ' माथो हनै थाङै थाङै सिथाब गोमैगाथारनो। नायबायल' थादों फिसा, नोंमायंखौ आं माबोरै मेनटेन खालामो। औ बिदिनो खालामदोब्रा आदा। औ बिदि नङाबा जानाय नङालै, मोनथिबायना लेबारफ्राबो बिराद फैसा बिगासिनो आदा। ओमफ्राय मा खालामनो दे? आदा राजकुमार अफिसनि खामानियाबो जाजोबाखैना, ओमफ्राय कन्ट्राक्ट मावनायाबो नै मारै जाखो। ओमफ्राय नोंसिनि कन्ट्राक्टर एस'सियेसननिफ्राय नों एसे मोजाङै रायलायनानै बिलफोरखौ माबोरै दिहुननांगोन बेखौ नोङो मोजाङै रायलायनानै खिन्थाहरफिनबा मोजां जागोन नामा आदा? दे जासिगोन दे होमब्लालाय। दे आं लाइनाव थागासिनो दे। आयु बेसेबा गोबावनि उनावसो नुथारबायहाय सानराजा बिमा। जेब्लानिफ्राय जोङो टाउनाव खारलांदों अब्लानिफ्रायनो फैनायानो जाथ्राखैमोन। न'खौबो नै दिनैसो नायफैनो समय मोनदों आंहा। नोंखौलाय मा होनबावनो आङो दाउखि बिमा, बेफोरबायदिखि जायो। गामिखौ गारनानै थांबाय, जोंखौबो बावजोबथारबायहाय नोङो फाग्लि। आयु बिदि नङाहाय मा, मानो बेफोरबायदि जाबाय बायनांगौ जाखो? आंहा समायखौनो मोना नालाय, आरो दाउखि बिफाखौथ' मोनथिखायो दा नोंहा, मेडिकेलाव खामानि मावनाया। डक्टर मानसि ओरै खारलाय हनै न'आवनो हरबाबो थानोनो मोनलाय लाङा माथो। गासिबो न'खौनो आंहासो नायनोबो गोनां जायो नालाय, ओंखायनो समायखौनो मोनलाय लाङाहाय। समायखौलाय मालाथो मोनफेरनाय सुबुं माहारियालाय? बेवहायलाय गावबागाव समायखौ गावसो दिहुननांगौ दा। आइ बैलाय माथो राखावसिसो नङा होनलाय? औ
आयु बेलाय सोर जाखो बिहामजो जागोन होननाया बेनो औहाय बेनो मालाबा साननानैनो खर'खौ गुदुंसो मोनलाय लाङो आङो मादै खबरा माब्रै दङ ए राखावस्रि थिगैनो दङहाय आंहा माबा नुथाराखैमोन आं नोंखौ ओमफ्राय टाउनाव थाहैनायनि माथो फैथारलाबो गामियावबो माबाहाय मादै समायखौनो मोनलाय लाङा माथो ओमफ्राय जोङो माबा माबि नाय दिनैबो हठाथनो दाउखिजों नायफानो होननानैसो फैफानाय जादों जोङो ओमफ्राय बेबो हनै बायदिनोलाय माबा हाफोरखौ एसे नायनानै माबादोंमोन जोङो माबाखौ बालाखौ लांजागोन ना लांजाया होननानै ए बिब्दिसो आरो होनबालाय दे मोजाङानो जादों दे राखावस्रि बैथिं गामिथिं मैगं फ्रेस नुदोंमोनहाय मैगंखौ लांफानो नामा जोंहा आयौ नोंबो मैगं फ्रेस जालायलायो आरो मानो जाया जानांगौ जाखो मैगं फ्रेस जायोबासो हेल्थफ्रा मोजां थायोना दे थौथानो दाउखिनानो जाथ'खायाखै हनै फनसो रायलायगासिनो दे बिदिब्लालाय आयौ माथो मोजांथारलाय नोंना बिहामजो जागोनालाय मोजाङै जानोसै सेरेरे आयै मेगनफ्राबो जा मोजांखाहाय सयथिबो नै बेफोरबायदिखानो गिलायलाङोहाय आङो मोनथिबायना महरानो मोजांद्रायहाय मोनथिबायना आरो नोंथ' मोनथिखायो दा महर मोजांफ्रा आखला आंजां जायो होननानै ओंखायनो गिलायलाङो आङो आंनाबो बिहामजोनि आखला आंजां ओंखाराबानो जाबायहाय लोगो लोगो मानो बेफोरबायदि साननो नांगौ जाखो उल्था फुल्थानो आंहा गिलायलायनानैसो दङ लोगो हा माखौथ' गिलायलायखो एमएलएनिसो फिसाजो नालाय आयु लोगो एमएलएनि फिसाजोसो बाव एसे मोजाङै थाल लाखादोसो मोनथिबायना मावनो दांनोथ' जेबो रोंखानाय नङा बेयो मदार्न सिख्लाखासो नालाय आरो थांनानै हाबा जानायनि सिगां खाथि खालायाव खबर लाहैनो हाया नोङो माबायदि होननानै बेखौनो खालामनो सानदों आङो मानो होनोब्ला आंना फिसायाबो सासेल' खाथार बिहामजोखौ मोजाङै लाबोनानै लायाबा फिसायाबो असान्ति जागोन आरो जोंहाबो असान्ति जाथारगोन ना नोंहासो मालाय मोजांखौ मोनगोबायहाय लोगो ओमफ्राय बेवहायनो गसंनानै रायलायबाय थानोसै दे थुदो दे जोंहानाव थुदो साहा लोंहैनोसै इसिबां गोबावनि उनाव दिनैसो फैदों नांथ'ला नामाथाय आयु मानो नांथ'ला जानांगौ जाखो थाव एफा गोबावनिफ्राय फैनायखौ आं हगार हरथाराहाय मा बैहाय बिउटि बिमामोनबो गासिबो ज'नो दंजोबथारो थांथारनांगोन जानाय नङा नै दाउखि नों थाथ'दे दसे नै आं नोमादै मोनाव थांनानै साहा लोंनानै फैनो आं जागोन दे आयै